जय बिटिआर नि जय यूपीपीएल नि जय एबसु नि जय एनडीपी नि प्रमोद बरो बिथांखो एबसु नि बारग' आफादगिरि प्रमोद बरो बिथांखो जोंहा बीपीएफ निफोरा गोबां आबां जाबां बाथ्रा बुंगासिनो दङ जे प्रमोद बरो बिथाङा लायनो शिफ जानो लुगैनानै इलेक्शन गेलेनो नागिरदों जे बेयो सम्पूर्ण मिसा बाथ्रा जे प्रमोद बरो बिथाङा गाव हारसिं गोसो जानानै शिफ जानो लुगैनानै एम जानो लुगैनानै एमसीएलए जानो लुगैनानै बिथाङा राजखान्थियाव आगान होआखै 95% बर' सुबुङानो बिथांखौ राजखान्थियाव फैनो थाखाय नारसिनदों यूपीपीएलनि जानानै इलेक्शन गेलेनो थाखाय गले गले खावलायबाय थादों आंबो खावलायदों बड'लेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलनिफ्राय आरो 95% बर' सुबुंफोरानो बिथांजों सापर्ट दङ जे बिथांनि सायाव फोथायनाय दङ बिथाङा जेरैबायदि एबसुआव थानानै मेंनो रोङै खामानि मावनानै जे बिटिआरखौ बर'फोरनि थाखाय लाबोनानै होबाय बेनि थाखायनो जों 95% बर'फोरा बिथांनि सायाव फोथायनाय दङ बिथाङा राजखान्थियाव थानानै खामानि जुदि मावोब्लासो जोंनि बर' रायजो राजाफोरा जौगानायखौ नुगोन गुबुन नेतानि सायाव जोंहा फोथायनाय गैया फोथायनाय गैला आरो भबिष्यतआवबो फोथायला बर' हारिनि थाखाय गुबुन राजखान्थि हान्जाया जेबो दावगानाय खामानि मावाखै हारि हिसाबै जौगानाय नाथाय बिथांमोना गाव व्यक्तिगत हिसाबै जौगादों सोरहाबा डिलार जादों सोरहाबा हटेल जादों सोरहाबा पेट्रल पाम्प जादों सोरहाबा गारि जादों सोरहाबा गिदिर गिदिर न' जादों सोरहाबा बेयावबो हा बेयावबो हा गोबां जायगायाव गावनि सम्पतिखौ पाहार बायदि खालामनानै लाबाय बेनिखायनो रावबो फोथायला सोलोंथाइनि सायाव बिटिसि सरकारा जेबो जौगानाय खामानि मावाखै आं अकल सोलोंथाइनि सायाव बुंदों आरो गोबांथ' दंबोयो बेफोरखौ बुंलिया बेनिखायनो जों 95% बर'फ्रा प्रमोद बर' बिथांनि सायाव फोथायनाय दङ बेनिखायनो बिथांखौ जरजबस्ति जों बर' रायजोफोरा जे राजखान्थियाव थानानै खामानि मावनो थाखाय खावलायनाय जादोंमोन गले गले बुंनाय जादोंमोन बिथांजों सावरायनाय जादोंमोन बेनि थाखायसो बिथाङा बे बर'फोरनि जौगानाय बर'फोरनि जा खावलायनाय बेखौ गारनो हायैलाय राजखान्थियाव हाबनो गोनां जादों बिथाङा जेबो राजखान्थियाव थानानै खामानि मावनो गोसो गैयामोन शिफ जानो गोसो गैयामोन एम जानो गोसो गैयामोन जों रायजोनि खावलायनायखायसो बिथाङा जादों आरो जोंहा फोथायनाय दङ 100% फोथायनाय दङ बिथाङा राजखान्थियाव फैनानै जों बर' हारिनि थाखाय बिराद जौगानाय लाबोगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सोलोंथायानो जा लामायानो जा बर' हारिनि जौगानाय समान जौगानाय बिटिआरआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जायफोर बर' सुबुंफोरा अर्थात बिटिआरनि सिङाव थानाय जायफोर भटार्स बे खामानि मावनानै था साकरि मावनानै था जायखिजाया खामानि मावनानै थाया मानो बाहेरायाव थानायफ्रा गुवाहाटीयावनो था दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ जेराव थाया मानो जे बिथांमोना इलेक्शनाव फैनानै भट होनांगो आरो यूपीपीएलखौ देरहासार खालामनांगो जोंनि बर' रायजो राजानि जौगानायनि स्वार्थनि थाखाय गासैबो फै बैसागो बोथोरबो सफैखाबाय बैसागोबो जानो हाखाबाय बैसागुबो मोसानो हाबाय रंजानो हाबाय भटबो होखाबाय जेसेबां बर' रायजो राजा दङ जा खामानि मावनानै थाया मानो नोंथां मावनानै फैनानै भट होफै आरो बै माबा जोंहा बीपीएफनि जायफोर सापर्टार बिसोर फैयाबाबो जागोन दे बिसोर फैनानै ओरैनोसो भटखौ नस्थ' खालामगारनाय जागोन फैसाखौसो ओरैनो खरसा खालामगारनाय जागोन जोंहा बीपीएफनिफ्राय इलेक्शन गेलेनानै फैसा खरसा खालामनायनिख्रुइ बे फैसाखौ न'आव दोनबाबो जायोलै बेंकआव जमा खालामना दोनबाबो जायो बे बारावथ' यूपीपीएलनि सरकार जाखागोन एसेबां खस्थ' खालामनायनि प्रयजनानो गैया 95% बर'फोरानो आरो गुबुन हारिफोराबो सापर्ट होफैबाय अब्लाथ' बीपीएफआथ' देरहानाया मिसा बाथ्रा जोंना यूपीपीएलआ सरकार बानायखागोन बेनिखायनो बीपीएफनिफ्राय इलेक्शन गेलेबाबो जायोलै हाग्रामायारि फैसाफोरखौ खरसा खालामस्लायस्लाय बेंकआव जमा दोनलायबाय माने आरो खस्थ'बो खालामनानै लाब गैया हारि खासिगोन हारिनियाथ' क्लियार जाखाबाय मिथिखादो गावबो मिथिखायो बेनिखायनो बिटिआरआव जेबो गैया होनना बुङो खेबसेबानो बिटिआरआनो प्रथमाव होनबाय बिटिआरआनो
लायनो अट'मेटिक बड'लेण्ड जाहैगोन दफाफोरा जुदि जाफुङोब्ला दा मा होनलायबाय बिटिआरआ जेबो गैयानो बिराद मुलाम्फा बर'फोर भट हो इउपिपिएलनो भट हो इउपिपिएलखौ जौगाहो जों बर' हारिनि एकमात्र सार्थ आरो खेबसे लास्ट क्लियार बुंबोयो जोंहा बिश्वजित हाग्रामा सानसुमाबो दोङो सानसुमाखौ लाना साननैसो मोनसे भिडिअ होगासिनो दङ आं जे नोंथांमोना आबां जाबां बाथ्राफोरखौ बुंनानै लाब गैया जों बर'फ्रा जों मिथिखागो बिटिआरआव मा दोङो गैया बिटिआरआव गोबां दङ आरो प्रमद बर'आ गाव गोसो जानानै राजखान्थियाव आगान होआखै बे 95% बर'फोरनि खावलायनाय बिथांखौ लुबैनाय बिथांजों रायज्लायनानै बिथांखौ राजखान्थियाव खामानि मावहोनाय बेनि थाखायसो बिथाङा राजखान्थियाव फैदों गाव गोसो जानानै सिफ जानो लुगैनानै बिथाङा राजखान्थियाव फैयाखै दे जाय बड'लेण्डनि जाय इउपिपिएलनि जाय एबसुनि जाय एनडिएफनि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथाङा दसे समनि गेजेरावनो आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ मोनगोन लाइक खालाम कमेन्ट खालाम बेबो दे बिपिएफनिफ्राबो खाम बिपिएफनिफ्राय गेजेर गेजेर आनसाबस्क्राइब खालामो आंनिखौ बिराद खामो माब्लाबा माब्लाबा 100 टाका मालागे आनसाबस्क्राइब जायो बिदि खालामनांला दे बिपिएफनिफ्रा दे